गोबाङानो सानो बर' बिजोङाव फरायनानै जाफुंसार जानो हाया एबा गुनगोनां सोलोंथाइखौ मोना। नाथाय बे बाथ्राखौ नंखाय फोरमान होदों तामुलपुर जिल्लानि नयनमनि बर' मुंनि सासे फरायसाया। तामुलपुर जिल्लानि नयनमनि बर'आ बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो मोननो हादों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव 93.5 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादों तामुलपुर UN एकाडेमिनि फरायसा नयनमनि बर'आ। बड' MIL आयदायाव 100 नाम्बार मोननायजों लोगोसेनो गासिबो आयदायावनो लेटार नाम्बार मोननानै 561 नाम्बार एबा 93.5 जौखोन्दो मोननो हादों तामुलपुर जिल्ला कसुकाटा बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला नयनमनि बर'आ। गावनि गोब्राब नाजानायजों सासे मैगं फालांगिरिनि फिसाज्लाया दिनै बर' बिजोंनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाया ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कसुकाटा बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला नयनमनि बर'नि जाफुंसारनायखौ तामुलपुर UN एकाडेमिनिफ्राय दिनै बरायदों आरो मान बावदों। बेजों लोगोसेनो तामुलपुर UN एकाडेमिनिफ्राय मेट्रिक आनजादाव फरायसाफोरनि जाफुंसारनायखौ गोरायुं नारायण ब्रह्मआ फारियै फोरमायथियो। 93.5% मोननायनि बेलायाव आं फरायनायाथ' फरायदोंमोन, गावनिफ्राय सेल्फ स्टाडियाथ' दङमोन। ओमफ्राय आङो सिलेबासफोरखौ जेसे हायो माने कमप्लिट खालामनो नाजादोंमोन, रिभाइस खालामनो नाजादोंमोन, प्रेक्टिस खालामनो नाजादोंमोन आरो बेबायदिनो सार मेडाममोननि फोरोंनायखौ मोजाङै फल' खालामनो नाजादोंमोन। सार मेडाममोननि फोरोंनाय बायदि थांदोंमोन, बिथांमोननि बोसोनखौ लादोंमोन आरो बेबायदि आं जा मार्क मोन्दों बेयावहाय आङो गुबैयै आंनि आइ आफा जाय आंखौ अराय सम हेफाजाब होबोदों, लोगोसे आंनि बे फरायसालिनि सार मेडाममोनसिमबो साबायखर बावहरो। आं दा जोंनि जा फरायसाफोर बिसोरखौथ' मोजां फरायब्लानो मोजां रिजाल्टआ फैखायो आरो दा दुखु खस्थ'नि बेलायावथ' जोंहा आइ आफायाथ' बिदिनो बेफार खालामनानैसो न'खरखौ सालायो। दा बेवहायथ' एसे खस्थ'आथ' दंखायो न'खराव, थेवबो खस्थ'नि गेजेरजोंबो आइ आफाखौ बाख्नायनांगोन जे बिथांमोना जे गैयाब्लाबो आंनो जिखिनि नांगौ बेखौ होनो नाजादों। बेनि थाखाय आइ आफानिसिम आङो साबायखर बावहरो आरो बिथांमोननि जा अरायसम हेफाजाब, आंखौ फरायनायावनो जा अरायसम हेफाजाब होबोदों, बिथांमोननि हेफाजाबखौ बुंस'हाया आरो बेनि थाखाय आं आइ आफानिसिमबो साबायखर बावहरबावो। आंहा बेयावहाय गोजोननाय दङ, ओमफ्राय आरो मोनबावोबाथ' आरो साबसिन जाबावगौमोन। दा आङो बड' MIL आव 100 मोनदों, बेनिफ्राय इंराजियाव 89 मोनदों, बेनिफ्राय ससियेल साइन्सआव 87 मोनदों, बेनिफ्राय जेनेरेल साइन्सआव 96 मोनदों, बेनिफ्राय एडभान्स मेथ्सआव 97 मोनदों, बेनिफ्राय जेनेरेल मेथामेटिक्सआव 92 मोनदों। दा आङो इयुनफोरखौ एबा गासैबो आंनि फरायसा लोगोफोरखौ आं बेखौनो बुङो जे फरायनायाव माने जिखिना फरायो बेवहाय गोसो होनानै फरायब्लानो माने जायो। ओमफ्राय गावनिफ्राय जिखिना एग्जामानो जाया मानो, फिसायानो जा गिदिरानो जा, बेवहाय गावनिफ्राय 100% होनो नांगौ बेखौनो आं सानो। ओमफ्राय गावनिफ्राय 100% होयोब्ला नों जुदि नाजामारदोंब्ला 100% रिजाल्टआ मोजां जानानै फैखायो, आं बेखौनो सानो। आंहा इयुनाव बिदिनो दा साइन्स लानो सानदों, ओमफ्राय साइन्स लानानै JEE आनजादखौ बेखौ होनो सानदों। ओमफ्राय बेबायदिनो आरो दा जों बर' बिजोङाव फरायनानै इंराजियावथ' प्रब्लेम जायो होननायानोथ' बे जायो। नाथाय जुदि उन्दैनिफ्राय इंराजिखौबो बर' मिडियामजों फरायनायजों लोगोसे इंराजिखौबो लांफालाङोब्ला बेयो उनावहाय मा जायो, इजि जायो आरो जोङो उन्दैयाव बर'जों लोगोसे इंराजिखौबो लांफालांनांगौ, आं बेखौ सानो। दा जोंहा बेयाव थाखो 10 लागै बर' मिडियामाव फरायबाय, बेनिफ्राय उनावहाय इंराजियाव सोलोंनो गोनां जायो, साइन्सआव लाबा एबा गुबुनाव लाबा, ओमफ्राय बेवहाय माने गोराखौ मोनहैयो। जुदि जोङो उन्दैनिफ्रायनो इंराजिखौबो लांफालाङोब्ला बेवहाय माने बेजों उनावहाय इजि जायो आरो बेबायदि। 93% लाखिनो हानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों। बेखौ फरायनायाव जोबोद हेफाजाब होयो जोङो, मानो होनबा बे जेसेबां सम फराया मानो, हराव 2टासिम बा 1टासिम फरायबाबो जों नेबाय थायो, सासे नङा सासे नेयो। बिनि फरायनायाव हेफाजाब होबोबाय थायो। मोजां मोनदों फरायनायखौ। दा इयुनावबो मोजां जालांबाय थाथों, इसोरनाव आर'ज गाबो। आं दा बिदिनो मैगं दखान होयो, जेबो गैया जोंहा सानैबो बिदिनो मैगं दखान होयो। मैगं दखान होनानैनो गथ'खौ खस्थ'बाबो बिदिनो UN एकाडेमियाव LKG निफ्राय फरायहोबोबाय। दा नाजाबाय थागोन, बेबायदिनो खस्थ' खालामनानै जिउआव हानायमानि नाजासिगोन। फंबाय नयनमनि बिथाङा
हानायखिनिखौ सेस्था खालामनोसै दा जेसेबां हायो फरायनो गोसो जानायखौ आरो जोंबो आरो माबानो हायाना फरायनो सेस्था लानोसै बिदिनो मैगं फानथिंनानैनो फरायहोबाय थादों आरो दा बिदिनो जोङो बे तामुलपुर एरियायावनो खालामो तामुलपुर एरियायावनो खालामो आब'नि गामि जायगाया बानलुबारि कुसुकाटा जोङो बेखौ बुंनांसिगोन जे बर'नि गेजेराव बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव बियो दुलाराय आसामावनो फार्स्ट पजिसन मोनदों बेनि थाखाय जोंहा गोजोननाय थानाया स्वाभाबिक आरो जों गोजोननायखौबो बेरखांहोखानांगोन नाथाय बे बेलायाव जोङो आरोबाव दावगाबावनांगोन 74% बा 73% लानानै जुदि जोङो गोजोननानै थायोबा जोंहा गोरोन्थि जागोन बियो खारन जों नुनो मोनदों जायफोर गथ'आ स्टेन्ड खालामदों बिसोर 97-98% मोनदों गतिके जोङो बर' मिडियामनि गथ'फ्राथ' सेरोखोमखासै नालाय बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्डफ्रानो इसेबां बारा गोजौआव थुखोहैनो हाया आरो थेवबो बे बेलायावनो सासे जोबोद बुंनो थाङोबा ल' स्टेन्डार्ड इक'नमिकेलि बे फेमिलिनि मानसिनि सासे हौवासाया नयनमनिया जे बिदि दावगालांदों जोङो बेखौ मोनसे बिदिन्थि होननानै एग्जाम्पल हिसाबै जों हमनानै लानांगोन आरो जाहाथे जों बेखौनो लुबैयो जोङो बर' रायजोफ्रा जाहाथे बे फरायसाफ्रा बे रोखोम फरायसाया जाहाथे जोंनि बर' मिडियामनि गेजेरजोंनो जोनोम मोनबाय थायो आरो उनाव थांनानै बिसोरो जाहाथे आफा बड'फानि आदर्शखौ लानानै हारिखौ सिबिहैयो गावखौ मोजां खालामनाय लोगो लोगो गावसोरनाय लोगो लोगोनो हारिखौ बावा जोङो बे जोंनि गोसोनि बाथ्रा आरो बेनोसै नयनमनिनि जा थासारि जा आखु बेखौ जोङो बाख्नायनो गोनां जागोन एक नम्बर खोथाया जाबाय मा बे मेंनो रोङामोन आरो बियो जे क्लासाव जों जेसेबांखि फोरोङा मानो जिथु फरायसाफ्रा नर्मेल फरायसाफ्रा जेरै माने दे गेट बर्ड बे आखुवा बेनाव गैयामोनलाय बानाय गैयामोन एखे मुदैनो बे फोरोंगिरिनि जों फोरोंनायखौ बे खोनासंनो हायोमोन आरो लानो हायोमोन ओंखायनो जोंहा मोनसे साननाय दंमोन बे फरायसानिफ्राय माबा मोनसे मोजां फिथाइ होगोन होननानै जों सानखादों आरो बे रोखोमनि जोंथ' बे जों आरो एसे बाराद्राय लुबैबावदोंमोन खिन्थु देग्लाय कुइसन पेपारनि एसे जिथु सेन्स पेटार्न सेन्सआनो बधय एसे बिसोरखौ लोरबां खालामदों बेखौ जों स्वीकार खालामनांगोन आं आसा खालामो बे गोरोन्थिखौ जोंनि उननि फरायसाफ्रा सुद्रायनानै लागोन आरो दावगागोन जोंनि आदर्शआथ' आं बेखौनो बारंबार बुङो रायजोफोरनि गेजेराव जोंनि आदर्शआ जानला मोनला नङा खालि गोरों गथ' खालामनानै जोङो नाम लाखिनायनिखौ जों नोजोर होआ आरो एज ए हल बर' जाथिनि गोदाव सोराव गथ'फोरखौ लाबोनानै जोङो बहाय जाहाथे एसे रोंगौथि होनो हायो गाहाम मानसि खालामनो हायो गाहाम लामा खोन्थानो हायो बेनो जोंनि आदर्श आरो उनावबो जोङो बेखौनो लागोन जे जोङो बासिया सोरबा दुखिया गथ'फ्रा जुदि बहाय एडमिसन लानो फैदोंबा एसे रोंहाङै गथ'फोरखौ जों लाखियो एसे नायनानै जों बेखौ आखरखौ फोरोंनानैबाबो दावगाहोनो हागोन होननानै जों आसा लायो बिदि जों खस्थ' खालामबोदों आरो जों एसे जे मटर गेरेजफ्रा जेरै बायनाय मटरफोरखौ फाहामो जोंबो बिदिनो साफा सानै गथ'फोरखौ फाहामगासिनो दङ बहाय आं एसे गोजोननायखौ मोनो आरो गावखौनो हारिनि प्रति जोङो एसे मावनो हादों नामा तामुलपुर इउएन एकाडेमिया जोङो बेखौ रायजोफोरनो खोन्थानो हानाय बायदि एसे गोग्गानो लुबैयो रिजाल्टआ जुदि जोङो सारा आसामखौ जों रुजुनानै थाङोबा बारा गोजोनथावबो बुंनो हाला आरो गोजोनथावै नोंबो बुंनो हाया मोननैबो नङा आरो खिन्थु जोंनि बर'फोरनि जिथु अबस्था बेखौ नायनानै जोङो जा रोखोमै जों बिसोरखौ दैखांबोदों बे साइडनिफ्राय जोङो एसे गाहाम होननानै सानो आरो बेनिफ्राय जोङो मोनसे खोथाखौ जों नोजोर खालामनांगोन रायजोफोरखौ आं मिथिहोखाबाय जे जोंनि एकाडेमिया जिहेतु जानला मोनला बे स्कुल नङा बेबायदि मानबताखौ सेबा खालामनाय फरायसालि नालाय जोंहा 34 गथ'आ होदोंमोन 34आव साब्रै गथ'आ गार्डलेनदों जोङो बे गथ'फ्रा गार्डलेननाय लोगो लोगो रायजोफोरखौ बुंदों जोङो दोरदनो नाङा गाज्रि मोननो नाङा खारन आनजादाव फेल गोलैनाय जिनिसा गार्डलेननाय जिनिस थाखासै खिन्थु जोङो साखाफारा खालामनांगोन बेबायदि नेगेटिभ दोहौआ जाहाथे फैया जों बेखौसो साग्रिद जानांगोन जोङो फेल जानाय खोथाखौबो इजिलि लानो नाङा खिन्थु बाराद्राय नाराजबो जानो नाङा जों बेखौ सिखार खालामना लानांगोन मा सिखार खालामना लानांगोन निसय जोंहा माबा मोनसे गोरोन्थि दङ गथ'फोरखौ जोङो आवगायहोनायाव जेरोखोम लेबार होनांगौमोन बेवहाय एसे जोङो
फासायनानै दङ नामा जों सिखार खालामनांगोन आरो बे गोरोन्थिखौ जोङो सुद्रायनांगोन होननानै जोङो फोरोंगिरिफोरखौबो जयै जोङो गावबा गाव सेल्फ मोनसे क्रिटिसाइजेसन जों खालामलायो आरो बिदिनो गार्जेनफोरखौबो जोङो बेखौ फोरोङो जे जोङो फोरोंगिरिफ्रा जेरेखम खस्थ' खालामदों गार्जेनफ्राबो जाहाथे एलार्ट जायो सांग्रां जायो बेखौ जों खावलायबोयो आरो बे फोरोंगिरि सात्र आरो जोंनि जोथोनगिरिफोरनि समान समान सांग्रांथिनि गेजेरजोंसो जोङो बेबायदि फरायसालिफोरखौ जोङो दावगाहोनो हागोन आरो जोंनि बर' भार्निकुलारनि गेजेरजों जि मोजां इडुकेटेड पार्सन सोमजिनाय सृष्टि खालामनाय सिमां बेखौ जाफुंहोनो हागोन। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।